गोजोन हरनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बावहरबाय रायजोफोर। नै आङो दिनै जोंनि बे नाहरलुगुनिफ्राय फैनाय डनिपल' इन्टारसिटि एक्सप्रेसजों गुवाहाटी सिटियाव थांनो नागिरदों। गाबोननिफ्राय जोंनि सेन्ट्रेल इउपिपिअनि कनफारेन्स दङ। नैबे जोंनि गहपुर स्टेशन नेगासिनो दं आं नै ट्रेनखौ। मानसिफ्रा गोबां मानसिफोर दङ, स्टेशनाव गोबां दङ। 9:30 सफैगोन ट्रेना, बेनो दसे नेनांसिगोन जाहैबाय। बारा गोजान जाया आंनिया न'आ बिनिफ्राय 2 किल'मिटार स्टेशननिफ्राय। दा थांबाय थानोसै इन्टारसिटि एक्सप्रेसआव। ट्रेना सासेया लोमजाबायना आरो आङो माने मोननै खामानियाव थांगौमोन माने। ट्रेनालाय गंसे सफैबाय नै पेसेन्जार, बे आंनि नङा। आंनिया दसे उनाव फैगोन, डनिपल'आ फैगासिनो दं बिनि उन-उननो। नायदो नै पेसेन्जार ट्रेन गाखोग्रायाबो बिराद दङ जोंनि गहपुराव। नायदो मोनबाय नै आंना ट्रेना, गाखोबाय। S8आव थांनांसिगोन। एकदम थांसिगोन। गाखोबाय नै S8 बियो गाखोबाय ट्रेनाव। उन्दुबाय नै सिट मोननानै आरामनो गुवाहाटीसिम उन्दुलांसै। जोब्बाय बयबो। जोङो दायो नै 4 बाजिबाय, पल्टन बाजार स्टेशनाव मोनफैबाय। दायो बिनिफ्राय दसे थानानै जोङो शंकरदेव कलाक्षेत्रआव थांसिगोन। सोरांजोबैखाय दसे ओरैनो थाबाय स्टेशनाव। स्टेशनाव बिराद मानसि दं, मिथिं जाग्राफोरबो जागासिनो दं। पल्टन बाजार स्टेशन बियो। अभारब्रिजजों गाखोलांबाय नै बे गाहायथिं थांनानै खोलाथिंजाय जोङो कलाक्षेत्रआव थांनाय गारि हमनोसै। मेंलायथारो एकदम, आथिं साजोबलायो, फेन्दा सारगुलायो। बिराद मानसि। ओंखारख्लायनाय मोनबाय नै अभारब्रिजआ। बिराद मानसि नै होंगो दोंगोथार, बयबो गोजानाव थांग्रा गोजा। पल्टन बाजार टाउन हाब्बाय जों नै। एकदम गारि आवलाफ्रा शिलं नागिरगासिनो, गाबज्रिगासिनो। रिक्सा स्टेन्ड, टेक्सि स्टेन्ड, बास स्टेन्ड ससे थांबानो मोनगोन जोङो सिटि बासखौ। फिसा नै
मोनबाय नै सिटि बास मोनहां जाथारबाय हनै बैयाव स्टेन्ड जानानै दङ नै गारिया मोनसिगोन बांद्राय सान ओंखाराखै नालाय एसे खोमसि खोमसि जागासिनो दं बोथोरा नै मोनबाय जोङो बासखौ गाखोबाय बयबो नांलायदों বর্তমান আমি এটা রাস্তার নরকম দৌড়ে উড়ে যেতে পারবো 1 ঘন্টা লাগে একটি नै बासाव মেডিকেল ভাঙাঘর এবিসি গণেশপুরি एकदम बिराद भिर बासाव नै नै बासा पल्टन बाजारनिफ्राय 6 माइलाव ओंखारहैसिगोन जोङो बिराद भिर नै बासाव ब्रिज मोनबाय जों नै बारगासिनो दं मोनफैबाय नै जों ओंखारबाय बासनिफ्राय दा ससे थाबायलांनांसिगोन कलाक्षेत्र ससे थाबायलांनांसिगोन आरो नै थाबायबाय बयबो थाबायबाय बयबो लारि लारि नै फुंनि फिथा बयबो फिथा जादों जाजानो फिथा बारा गोजान नङा बिनिफ्राय हाफ किल'मिटारसो जानो हागौ फुंनि भिउसखौ नायदों नोंथांमोना नै गुवाहाटी 6 माइल दिनैनि जानो गोनां UBPOनि सेन्ट्रेल कनफारेन्सनि फार्स्ट गेटखौ जों मोनबायानो नै नुबायानो ओरैनोथ' जोङो कलाक्षेत्र एरिया मोनफैबाय दा ओरैनो हाबनाय गेटखौ मोनथ'वाखै फार्स्ट गेटखौ मोनबाय बारु नैबेनो जोंनि बे गेटआ फार्स्ट बिनिफ्रायनो होदों गेटखौ गोबां बासफोर दं गाहायाव नै रिजार्भ बास मानसिफोर फैगासिनो दं बियो कर्मश्री हितेश्वर शइकिया महाविद्यालय बियो कलाक्षेत्र मोनफैबाय बियो गेट नम्बर 1 बिनिफ्राय दा बबेजों सोदों लामाया बेखौ जों नायनांसिगोन मीटिंग इफाले ना मीटिंग और गेट आगर न बै सेकेंड नम्बर गेट नुहुरदों जोङो बेजों हाबनांसिगोन सिगांनि गेटजों बे गेट नम्बर 2 नैबे वेलकाम सेकेंड गेट
आरोबाव मोनसे जों एसियान सुइट्स लजिं एन्ड फुड्स बेयाव मोनदों बेनिफ्राय जोङो बिनि अपोजिटावनो जों हाबबाय नै गेटआ नै बिराद गिदिर साजायदों बिराद मोजां साजायदों गेटखौ नै दा आं बेजों हाबलांसिगोन नुलांबाय थागोन नोंथांमोना दिनैनि बे मिटिंनि भिउसफोरखौ नैबे गेटआव सासे बर' सेंग्रा आरो सासे बर' सिख्ला खोब मोजाङै आखाइ खबजबनानै खुलुमनानै वेलकाम खालामदों फैबाय थाग्रा नोंथांमोनाथ' मिथिखागौ कलाक्षेत्रआव माबायदि जोङो दा बे अडिट'रियामसिम थांगासिनो दङ ओरैनो गुबै मिटिङा बे अडिट'रियामनि सिङावनो जागोन बाहेरायाव जानाय लोंनाय सानानो दाबो फुरा ओंखारजोबाखै नालाय एसे खोमसि खोमसि नुबाय थादों भिउसफोरखौ मानसिफ्राबो दासो फैगासिनो दं सोरांनायानो बावाखै नालाय आरो एसे खाथि खाथिनाथ' एसे लेटै फैनो हागौ दा जोंना एसे गोजानसिनखाय जोङो इन्टारसिटि एक्सप्रेसजों फैबाय हराव दा नै ओरैहाय आलासि दुमसि जिरायग्रा बे अडिट'रियाम जाहैबाय नैबेबो गेस्ट हाउस आरो नैबे फ्लेग हस्टिंनि जायगा दा जोंखौ बबेयाव दोनो एसे नागिरनांसिगोन जाहैबाय थिं जायगासिम मोनफैथारबाय नै दसे जिरायनो होदों जोंखौ बेयावनो थाग्रा जायगा दिन्थिथ'वाखै दसे बेयावनो जिरायनानै दसे मेंगा होनोसै बेनिफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सिगोन दाहाय उननि हाबाफारिफोरखौ दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय